गिबि गिबियावनो आङो मिस्टार जमन सिं दैमारिखौ हामबाय होनदों नोंथांखौ लोगो मोननायनि थाखाय नैथियाव मानगोनां लाइट नोंथाङा जोंनि थाखाय मोखांफोरखौ स्रां स्रां नुजाहोदों थामथियाव सियार नोंथांखौबो हामबाय होनदों जोंनि ओलोद खिबुखौ फज'ना दोननायनि थाखाय ब्रैथियाव हामबाय होनदों मानगोनां माइक्र'फन आदा नोंथाङा जोंनि गासै माथोफोरखौ लांनायनि थाखाय बेबायदिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद हामबाय होनदों बे समाव आङो दोंसे मेथाइ खननो नागिरदों उदालगुरिनि खननांगौना ना चिरांनि खननांगौ उदालगुरिनि मेथाइखौ आङो खननो नागिरदों बेनिखाय एक्स माबायाव लाबानो जाबाय एक्स स्केलावहाय लादो जेब्ला दे आरो हायाबा लाबानो जाबाय ना मेथाइया बारा गोलाव नङा बे बोथोरखौबो जि रागा जोंदों आङो गोजां होसोदों रेडि जेखौ नोंथांमोना खोमाजों खोनानो मोना खुगाल' सिनाय नुयो आरो बेखौनो बुङो उदालगुरिनि मेथाइ खोनाफेरनो मोनि मेथाइ आरो जेखौ जों खोमाजों खोनानो मोना हामबायसै मानगोनां खोमाखौबो खोनायनि थाखाय दा आं नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो मोनदों सासे मानसिजों आङो रायज्लायदोंमोन आं सानबाय बे जाथाया बिथिंनो जानायमोन नामा होननानै बिथाङा जि बाथ्राखौ रायलाया मानो बिथाङा ओरैबायदि बुङो आरो माबाखौहाय माबाबानो थिग जायो आरो बे माबाया माबाबानो मोजाङैनो माबा जाखायो बे माबाखौहाय आङो सिगाङावनो माबाखानो नागिरखानायमोन नाथाय माबाया माबानो नागिरबानो बियो माबा जाबाय बेबायदि बुंदों आरो आंजों रायलायगासिनो दङ बिथाङा दा बेबायदिनो आं खोनानायसो बिथाङाबो जानो हागौ मिथिया सानडे स्कुलनि प्रथम फोरोंगिरि मोनबाय आरो बिथाङा जेब्ला फोरोंगिरिखौ मोनो अब्लानिया मा फोरोंगोन मा थागोन बिथाङा गिर्जाफ्रावबो एसेबां मोजां हाबा नाथाय गोरलै समावहाय सोलोंना थानाय दाबिदजों आरो गलियात बिरजों दावहा नांनायनि बाथ्राखौ बियो सोलोंना दोङो आरो बेनिखाय बिथाङा मा खालायखो बिथाङा एडाल्टफोरनिसो लादों खिन्थु माबाखौहाय आयदाखौ बियो गोरलैफोरनिखौसो बुंसिगोन आरो आङो दिनै नोंथांमोनजों माबा जानानै आं दिनै सेथि माबानो सानबाय माबाखौहाय बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै माबाबानो जाबाय आरो आङो माबाजोबनोबो बे बाथ्राखौ माबानो हाजोबा बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै माबाबानो जाबाय दे बाइबेलाव बुंदों सासे गुजु गिदिर गलियात होननाय माबा दङमोन आरो बे गलियातआ
ओरैबायदि माबामोन बिनि खाथियाव जायानो गसङो माबानानैसो माबानाङोमोन आरो जेब्ला माबा नाङो अब्लानिया बियो मानसिफोरखौ ओरैनो आखाइजों माबानो हायोमोन बिनि आखान्थियाफोरा ओरैबायदि माबामोन आरो बिनि जौनायाबो ओरैबायदि माबामोन सानसेखालि माबाफोरजोंहाय बियो माबानो इच्छा खालामबाय जि गोदोहै बुंदों आरो बिथाङा दा माबानो खालायनायाव ओरैबायदि माबा हरदों नाथाय इजराइलफोरा माबानो हायाखिसै बे समावहाय गलियाथजों माबानो थाखाय दाबिदा फैबाय आरो जिता दाबिदा माबाबोबाय थाबाय माबानायाव दाबिदखौ माबाबाय थाबाय दाबिदा माबाखौहाय माबायाव लानानै ओरैबायदि माबाबाय बिनि माबायावनो दब नांबायना जाबाय आरो बै समावनो बै गलियाथआ हायाव माबानानै थाबाय खारलाङै बिनि माबाखौनो बख'नानै बिनि गोदोनायाव माबाना होबाय जाबाय आरो बेबायदि बिथाङा मेसेज होबाय आरो थारमाने माबानायावनो जोब्बाय होमबासो गोसोआ खुरु जायो आंनिया आङो खोनानो मोनदों नोंथांमोननियाव गोबां सानजारि हौवाफोरबो हिन्जावफोरबो हाबा जाफैनाय दङ जोंनि उदालगुरिथिंनिफ्राय सानसेखालि जोंनि उदालगुरिनि सासे बेयाव नङा आरो बै माबायावहाय जादों बियो मा होनना बुङो वेस्ट बेंगलावहाय जादों जेब्ला वेस्ट बेंगलाव थाङो अब्लानिया मा जाखो हिन्जाव गोदान नङा बियो बेखौ नायखाबाय दा न' नायनो थांदों आरो बिथाङा बै समावहाय बै न'नि मालिकआ बुंबायनो हर जाबायथ' उन्दुनो नागिरदोंसै बै समाव बुंबाय बिनानाव नों बेयावनो उन्दुनो हागोन र' आं सिफुं लायनि जाबायनो मादै आं दामनो रोङा नों दामनांलाया दामनो दरखार गैया नोङो आं लायनि र' आं लाजियो आं दामनो रोङा होनदों आं दामा नङाब्रा नों दामनो नाङा आं नोंनो सिफुं लायनि नों बोरैसो उन्दुनो सिफुं गैयाबालाय आं दावराव मोनखायो उन्दुनोनो हाया सिफुं सुबाय थाय आं लाजिनाय मोनो जाबाय आरो जेब्ला बिदि बुङो अब्लानिया नङारा नोङो उन्दुथारनांगोन दा उन्दुनायाव नोंहा सिफुं गैयाब्ला जानायानो नङा आं मा होनना बुंबावनो दा दामबा नोंथांमोना दुखु मोनाना मोननाय नङा जाबाय आरो अब्लानिया मा जाखो जेथिया लाना फैयो सिफुंथ' सफैयासै जोंनिबा मा होनना बुङो गान्दु गान्दुखौनो बेयो मा जाखोनो सिफुं सानबाय माबा बिसोर होननाय सिफुं होनना बुङो आरो दानिया बे हिन्जाव गोदाना मा बुंखो सोंबायनो आरो नोंलाय माबा बे हिन्जावसाखौ सोंबाय नोंलाय माजों जानो मोजां मोनो जाबायनो आङो दाउ बेदरजों जोगोनारजों जानो जि मोजां मोनखायो जाबायनो हाबाब जोगोनारखौलाय बोरै जानो नोंलाय जोंना जोगोनारखौनो संखाबाय थायोना जोगोनारखौनो सङो जोंना जाबायनो आरो अब्लानिया मा जाखो जोगोनारजों दाउ बेदरजों जेथिया सङो मोनामफुंलायनाय संबाय सोलाबाबो सोलाबख'नो हाला आरो बिथांमोननिया जोगोनारखौ मा होनना बुङो बै जोंनियावबा जों फानलु फेरेंगि होनना बुङो बेयाव मा बुङो फानलु फेरेंगि बे फानलु फेरेंगिरि संना होबाय बिथांमोननिया फानलु फेरेंगिखौ जोगोनार होनना बुङो आरो बेबायदि बे समाव बे हिन्जावा मा जाखोनो ओरैबायदि फुंखौनो जास्लाब मोनला बेथ' आलासिना बियो थांनाय लोगो लोगोनो ओंखामथ' लगायना जाबा जाहोदों आरो बे समाव सोंदों बै न'खरनि
alu bae nama alu akad nama बुंनोनो हाला आरो बिथाङा थारमाने आलु जोब्बाय मोखांबो गोजाम मेगनबो मोदै गबाय आं बाखाय मालाय जाना होबा आरो बे माबायाबो जाना होनो थिनबावबाय आरो बेबो जाबावदों आरो लगायनानै जाबाय आरो बेबायदि आलुनानै बियो बे दिनखालि जि खोना खिनाय जाना फैबाय आरो बियो बेबायदि जादों नोंथांमोननि आइजोफ्रा बेसेबां प्रार्थना खालामदों आं दाबसे मन्दिराव जेथिया आंखौ आइजोफोरनि मिनिस्ट्रियाव लिंहरबाय आरो वुमेन मिनिस्ट्रि डे फालिनायाव आंखौ इसोरनि बाइकखौ बुंनो लिंहरबाय बेयाव बुङोब्ला आं जिरायबाय थादों सासे आइजोखौ दाननि प्रार्थना खालामनो बुंबाय दा जोंहा आबैयानो प्रार्थना खालामदो जाबाय आरो बै समाव बे आबै जानाया मालाबाबो प्रार्थना खालामफेराखै दानिया खालामनो फैबाय अ जोंनि सोरगोआव थानाय आफा मा होननानै बिबावगोन एसेबां बोलोग्रा इसोरनि मोदोमानो मावग्लुंजोब्बाय आफा आं मा होनना बिबावगोन आंनि हुवानियाव आङो 10 थाखा बिनायबो दान होनो हुवायानो हरासै आफा आहा लाफाखौ थाइबा लानायमोन थाइबायानो गबोबाय आफा इसोर आं मा होनना बिबावनो मालाय होनायखौलाय आङो जेबो बिनो रोंला आफा बेनिखाय आंनि मुङानो गाबुलि बसुमतारी आफा जाबायना गावनि नामखौनो इसोरनो खोन्थाना हरबाय आरो बिदि जादों आरो घटनाया आंनो बांद्राय सम होनाय जायाखै आं मोनसेल' खालामनानै दोननो नागिरदों बे समाव आङो गिटार दामगोन नोंथांमोना इउटुबाव नुबाय जानो हानाय गिटारखौ दामगोन नोंथांमोना आंनि खुगाखौ नायनांगोन आं बेखौ जेराव जायगा गैया बेयावसो सोलोंना फैनाय आंनि आइनि हौवा आफाया आंखौ लांफानाय बे आइनि हौवा आफाया लांनानै बे गिटार दामनायखौ फोरोंदोंमोन आरो गिटारखौ बोरै मेलायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो